हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों लोगोफोरा नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बिटिसिनि साख्रिफोरनि बागै माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों जेरै नैबे बिटिसिनि थार्ड ग्रेड प्रग्रेडनि साख्रि बिनिफ्राय नैबे बिसिडिसि सेक्रेटारि फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्ड साख्रिनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा लाइमोनफ्रा गुवाहाटी हाइकर्टआव पिटिशन एबा केस हैदों होननानैथ' नोंथांमोना मिथिखादों नालाय दा बिनिखायनो बिनि थासारि एबा बिनि कन्डिशनाव दायो माबादि जानानै दङ दा बिनि बागैबो आं नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो डिजल्भ खालामजानाय सिएसबि आबो हाग्रामा महिलारि बिथांमोननि सरकारखौ एबा नैबे बिटिसि सरकारखौ गुवाहाटी हाइकर्टआव पिटिशन एबा केस हैदों होननानै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरदोंमोन दा बिनि बागैबो आं नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो दायो लाइमोनफ्रा नैबे सिएसबि अफिसाव थांनो थाखाय रेडि जाबाय एबा थांसिगोन दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेखौबो खोन्थाहरनो सानदों जेनेबा खै थारिखआव लाइमोनफ्रा सिएसबि अफिसाव थांनो नागिरदों मानि थाखाय थांनो नागिरदों आं बेखौबो खोन्थाहरगोन जाहाथे नोंथांमोना गासिबो बिटिसिनि लाइमोनफ्रा माने सिएसबि अफिसाव नोंथांमोनाबो थाङो बिनि थाखायबो आं नोंथांमोननिसिम माखासे बाथ्रा बुंहरनो सानदों बयबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बिनिफ्राय आंनो नोंथांमोननिसिम दानिया मोनसे खावलायनोबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलाय होननानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो साख्रिनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोननो हायो आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम नैबेखौनो खोन्थाहरनोसै नैबे डिजल्भ खालामजानाय सिएसबिनि केसआ दायो माबादि जानानै दङ गुवाहाटी हाइकर्टआव दा बे केसआ डिसमिस जाबाय दे बियो डिसमिस जाबाय आरो डिसमिस जानायनि उनावथ' आरो जेबो गैला नोंथांमोना बेखौल' मिथिना लादो नैबे डिजल्भ खालामजानाय सिएसबिआ जा पिटिशन एबा जा केस हैदोंमोन गुवाहाटी हाइकर्टआव बिटिसि सरकारनि एगेन्स्टआव एबा हाग्रामा महिलारि बिथांमोननि सरकारनि एगेन्स्टआव दा बे केसआ दायो डिजल्भ जाबाय एबा बियो माने डिसमिस जाबाय दे बिनि जेबो रिजाल्ट ओंखारना फैयासै दा बेखौ नोंथांमोना मिथिबाय जानांगौ दायो बे केसआ जोबनानै फैबाय दा बेथ' जाहैबाय जोंहा सिएसबिनि दा बिनिफ्राय फैदो नैबे लाइमोनफ्रा बिसिडिसि सेक्रेटारि फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्ड साख्रिनि थाखाय जा पिटिशन एबा केस हैदोंमोन दा बिनि थासारिखौबो नोंथांमोना मिथिना लादो जोंहा नेक्स्ट हेरिंआ फैगौ मार्चनि 13 थारिखआव जानो थांगासिनो दङ बिसिडिसि सेक्रेटारिनिया दे बिनिफ्राय नैबे फरेस्टार आरो फरेस्ट गार्डनिया खै थारिखआव हेरिंआ जानो थांगासिनो दङ दा बिनि बागै मिथिना मोननो हानाय जायाखै जानो हागौ खोमा सप्तानैनि बिथोरावनो नैबे नेक्स्ट हेरिंआ जागोन बादि नैबे माबानिया फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्ड साख्रिनिया दा बिनिफ्राय नोंथांमोना बेखौथ' मिथिखाबाय बिसिडिसि सेक्रेटारिनि थाखाय जोंहा नेक्स्ट हेरिंआ फैगौ मार्चनि 13 थारिखआव जानो थांगासिनो दङ दा बे मार्चनि 13 थारिखआव मा रिजाल्ट ओंखारना फैयो दा बिनि बागै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरगोन नोंथांमोना चेनेलखौल' नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय चेनेलावल' नोंथांमोना आपडेट थाबाय था नोंथांमोना गासिबो आपडेटखौनो मोनबाय थानो हागोन गुवाहाटी हाइकर्टआव मा डिसिसन जायो एबा मा रुल ओंखारना फैयो बिनि बागै दा बिनिफ्राय आं इसेबां माने कर्टनि भाषाफोरखौबो बारा बुजिया आंना गोरोन्थिबो जालायलांदों खोमा बेबादि कर्ट माबा माबि आपडेट हरनायाव दा बिनिखायनो नोंथांमोना आंनि बाथ्रा बुंनायाव गोरोन्थि नुहुरदोंबा नोंथांमोना बिनि थाखाय निमाहा होगोन होननानै आङो आसाबो खालामनाय थादों दे आं नोंथांमोननिसिम सिगांनिफ्रायनो आपडेटबो हरबाय थादों नालाय दा जेखायनो जाया मानो आं जा बाथ्राखौ मिथिना मोननो हादों दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जादों आरो दा बिनिफ्राय बेथ' जाहैबाय जोंहा बिनिफ्राय नैबे बिटिसिनि थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि साख्रियालाय मा जाना दङ दा बिनि बागै जेबो आपडेट गैथ'वा दा बिनि थाखायनोथ' नैबे लाइमोनफ्रा दायो माबायाव थांनो नागिरदों सिएसबि अफिसाव थांनानै मेम'रेन्डाम हैनो नागिरदों दा बिनि बागै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों खै थारिखआव थांनो नागिरदों लाइमोनफ्रा दा नोंथांमोना बेखौ नुदों जानांगौ नै बेखौ लाइमोनफ्रानो होनाय मोनसे नटिस दे माने जायफोर लाइमोनफ्रा थांनो थाखाय रेडि जादों दा रेडि जादों माने नोंथांमोनाबो गासिबो थांनांगोन जायफोर नोंथांमोना बिटिसिनि साख्रिनि थाखाय दायो नेनानै दङबा नोंथांमोना बयबोथ' थांनांगोन सोरबा साफा सानै थांनायालाय बहा जानो मेम'रेन्डाम हैबाबो सिएसबि अफिसाव नोंथांमोना मेम'रेन्डाम हैनो थांदोंबाबो नोंथांमोना बेबादि साननो नाङा सासे सानै थांनानै मेम'रेन्डाम हैनाया मोजां जागोन बेबादि नोंथांमोना साननो नाङा गासिबो नोंथांमोना थांनो नांगोन जायफोर नोंथांमोना मोजां जाजानो लुबैदों नोंथांमोना गासिबो थांजोबनांगोन दा बे मेम'रेन्डामखौ मानि थाखाय हैनाय जागोन नैबे थार्ड ग्रेड प्रग्रेडनि साख्रिनि थाखायबो मेम'रेन्डाम बुंनायाबो जाबावला डाबलसो बुंलायलांबावो आंना नैबे थार्ड ग्रेड आरो प्रग्रेडनि साख्रिनि रिक्रुटमेन्ट प्रसेसआ जाहाथे रिस्टार्ट जाफिनो दा जोंहा बे पेन्डिं जाना दं नालाय दा बिनि थाखायबो लाइमोनफ्रा नैबे सिएसबि अफिसाव थांनानै मेम'रेन्डामखौ हैनो नागिरदों आरो बेजों लोगोसेनो नैबे बिसिडिसि सेक्रेटारि फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्ड साख्रिनि जाहाथे कार्ड मार्कखौ देखायो जेनेबा रिटेन एग्जामाव बेसेबां कार्ड मार्क थांनायमोन बाइबेयाव बेसेबां कार्ड मार्क थांनायमोन फाइनाल कार्ड मार्कआ बेसेबां थांनाय दा बेखौ मिथिना मोननो थाखाय दायो लाइमोनफ्रा नैबे मेम'रेन्डामखौबो हैगोन जाहैबाय बिसिडिसि सेक्रेटारि फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्ड साख्रिनि थाखाय जेनेबा केटेगरि वाइसआव बेसेबां कार्ड मार्क थांनाय हौवासाफोरनि थाखाय बेसेबां कार्ड थांनाय
हिनजावसाफोरनि थाखाय बेसेबां काट अफ मार्क थांनाय दा बेफोरखौ बिथांमोना जाहाथे मोननो हायो जाहाथे माने CSB आ देखायो बिनि थाखायबो मेमोरेन्डामखौ हैगोन जाहैबाय दा बिनिफ्राय नोंथांमोना नायनो हागोन नै खालारा जाहैबाय जोंहा गाबोन जोंहा माबार गाबोन जोंहा बिस्तिबार गाबोन जोंहा डिसेम्बरनि 12 तारिख 11टासो समाव CSB अफिसाव गासिबो लाइमोनफोरखौ माने ज' जानो थाखाय खावलायदों आरो दा बिनिखायनो आंबो माने नोंथांमोननिसिम बेबादिनो साख्रिनि आपडेटफोर होबाय थायो नालाय दा बिनिखायनो आंबो नोंथांमोनजों गसंथाननांगोन दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेखौ खोन्थाहरनाय जाबाय जाहाथे नोंथांमोना गासिबो CSB अफिसाव थांलायनानै ज' थांलायनानै मेमोरेन्डामखौ होयो दा बिनि थाखाय आं नोंथांमोननिसिम बे भिडिअखौ लाबोनाय जादों एबा नोंथांमोननिसिम आं नैबे बाथ्राखौ खोन्थाहरनाय जादों जाहाथे नोंथांमोना न्याय मोननो हायो जाहाथे नोंथांमोननि नैबे थार्ड ग्रेड प्रग्रेड होनोबा जोंहा बेहाय थार्ड ग्रेडआव टेकनिकेलबो दङ जोंहा नन टेकनिकेल भेकेन्सिबो दङ नोंथांमोना बेखौ मिथिखायो बे गासिबो जोंहा नैबे ग्रेड 3 लेभेलनि साख्रि दा बिनि थाखायबो नोंथांमोना गासिबो थांजोबबानो जाबाय आरो बिनिफ्राय 4 ग्रेड जाय प्रग्रेडनि जोंहा इन्टारभिउ जोबनानै थांबाय मात्र जोंहा फाइनाल मेरिट लिस्टल' होनानै साख्रिखौ होनांगौ दा बिनि थाखायबो नोंथांमोना मेमोरेन्डामखौ हैनो थाखाय रेडि जादों गाबोन माने मेमोरेन्डामखौ हैगोन नालाय नोंथांमोना गोबाङानो खस्थ' खालामनानै इन्टारभिउ होदों दा बिनिफ्राय जोंहा ग्रेड 3 नियाबो थिग बेबादिनो ग्रेजुवेट लेभेलनि रिटेन एग्जामा होबाय बिनिफ्राय बाइबा एबा इन्टारभिउ जोंहा जानांगौ दङ जाहाथे बेफोर गासैबो थाब जायो बिनिफ्राय नैबे थार्ड ग्रेडनि जोंहा हायार सेकेन्डारि लेभेलनि रिटेन एग्जामा जोबनानै थांबाय दा बिनि रिजाल्टखौ मोननो हायाखै दा जाहाथे बेफोरनि रिजाल्टखौ थाब होयो इन्टारभिउखौ थाब लानानै साख्रिफोरखौ होयो दा बिनि थाखायनोथ' नोंथांमोना गाबोन मेमोरेन्डामखौ हैनो थाखाय दायो थांनांगौ जानानै फैदों आरो दा बेनिखायनो आं माने बेखौ आं मिथिना मोननायखाय आरो आं बेखौ नुनायखाय आं नोंथांमोननिसिम दायो नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों जाहाथे नोंथांमोना गासिबो माने नैबे थांलायलायो CSB अफिसाव मेमोरेन्डामखौ नोंथांमोना ज' थांनानै हैलायो गाबोन जोंहा डिसेम्बरनि 12 तारिख गाबोन नोंथांमोना CSB अफिसाव जायफोर नोंथांमोना थांबानो जाबाय ज'यै बिनि उनाव जाहैबाय जोंहा CSB अफिस टाइमखौबो नोंथांमोना नायबानो जाबाय ट्रेनजों थांबाबो नोंथांमोना मोनहैगोन जोंहा फुंनि 11टासो समाव मेमोरेन्डामखौ ज'यै नोंथांमोना थांनानै हैगोनखौ आं मिथिना मोननाय जादों दा बेनिखायनो सोरबा साफा सानै थांनायाथ' बेसेबां माने मोजां नोजोरै नायाबो जानो हागौ CSBनि चेयारमेन मेम्बारफोर बिथांमोना दा बेनिखायनो जुदि नोंथांमोना ज' थांलायनानै मेमोरेन्डामखौ नोंथांमोना हैलायोबा चेयारमेनफोरजों नोंथांमोना मोजाङै रायलायहैयोबा निस्सय नोंथांमोना माबा मोनसे नङा मोनसे खबरखौथ' नोंथांमोना मोनबोखागोन दा बिनिखायनो जाहाथे नोंथांमोननि नैबे BTSनि थार्ड ग्रेड प्रग्रेडनि रिक्रुटमेन्ट प्रसेसा गोख्रैनो जायो आरो बेजों लोगोसेनो नैबे BCDC सेक्रेटारियानो जा फरेस्टारानो जा फरेस्ट गार्डनि साख्रियानो जा मोनो दा बेफोरनि बागैबो नोंथांमोना माखासे मोजां फिथाइखौ मोनबोनो हायो बिनि थाखाय नोंथांमोना गाबोन CSB अफिसाव बयबो थांलायबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम बेखौनो नैबे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय जाहाथे नोंथांमोना देरहानो हायो जाहाथे नोंथांमोननि माबाया रिक्रुटमेन्ट प्रसेसा जाफिनो दा बिनि थाखायनो आंबो माने गोसो होफादों आरो नोंथांमोनजों माने नोंथांमोनाबो गोबानो बुंहरो नालाय जेनेबा साख्रिफोरनि आपडेट जेबो गैया नामा होननानै थार्ड ग्रेड प्रग्रेडनिया बेबादि नोंथांमोना बुंबाय थायो दा नोंथांमोना सिगाङाव खौरां बिजोङाव खोनाखादों केन्सेल जानाय बायदिसिना खौरां नोंथांमोना खोनादों दा बेफोरनि फुल पिक्सारखौ नोंथांमोना मिथिनो थाखाय दायो बिनि थासारि माबायदि जानानै दं दा बेफोरखौ नोंथांमोना मिथिनो थाखायनोथ' गाबोन नोंथांमोना CSB अफिसाव थांनांगोन दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना नोंथांमोना थांथारबानो जाबाय अब्लासो नोंथांमोना मोजां फिथाइखौ मोनगोनखौबो आङो मिजिंथियो आरो जुदि बेबायदि सिरि थालायबाथ' बहा जानो दा बेनिखायनो गावबागावनि मोन्थायनि थाखाय नोंथांमोना थांबानो जाबाय आरो एसेबां खस्थ'यै एग्जाम होलायनाया बे केन्सेल जायोबाथ' जोबोद साननो गोनां बाथ्रा नङा होमबा दा बेनिखायनो रिजाल्टफोरखौनो नोंथांमोना बुंबानो जाबाय होफिन बायदिसिना नोंथांमोना बेबायदि रिकुवेस्टथ' खालामनो हागोन गाबोन नोंथांमोना थांबासो थाङालासिनो बुंबालाय बहा जानो दा बेखौबो नोंथांमोननिसिम नैबे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय बाथ्राया बुंबानो गोलाव जाबाय थायो दा जेखियानो जाया मानो आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जालांबायबा नोंथांमोना आंखौ बयबो निमाहा होगोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरो नोंथांमोना गाबोन CSB अफिसाव थांगोनखौ आङो बयखौबो आसा खालामनाय थाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों।